हेल' लोगोफोर, दिनै मोनथाम गोदान सायर लिरनानै हरदों थुलुंगा बसुमतारिया डिस्ट्रिक्ट धेमाजि जुनाइनिफ्राय। आरो मोनसे खोथा आरोना, आंनो बहुत जनानो सायर लिरनानै हरदों। आं गासैनिखौबो खेबसेनोथ' बुंजोबनो हाया, आं लासै लासैबाबो बुंलांनो नाजागोन। सोरनाबाफोर एसे लेट जायोबा गाज्रि दामोन। थ'दो बिदिब्ला थुलुंगा बसुमतारि लिरना हरनाय सायारिखौ आं नोंथांमोननि गेजेराव फरायना होनो नाजानोसै। मालाबाबो नागारनो नाङा सैथो गोथार। जिउआव मोनसे खोथा मिन्थिना मोनबाय दि सोरबाया सोरनिबा थाखाय जेब्लायबो अरायनि जाना थाया। लोगोफोर, बिथां थुलुंगा बसुमतारिया नोंथांमोननियाव मोनसे कुइसन सोंदों। नोंसोर एन्सारखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। बिथाङा सोंदों, मोनसे खोथा सैथो फिन हो। जेब्ला नोंखौ फोथाय खेबस' खालामग्रा सुबुङा फिन खेबनि थाखाय नोंनि जिउआव फैयोब्ला मा नों बेखौ नैथि खेबनि थाखाय आरोबाव एक्सेप्ट खालामगोन नामा?